back to channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअफोरा जालायबाय नायबाय थादों आंनि मेघालयानि पार्ट 2 खौ नोंथांमोना जुदि सिनायबानो जाबाय आरोना Lion Production गिबियाव नायदो नोंथांमोना आंनि आर्चरी शूटिं खालामनायखौ स्पॉट है जिस पे थोड़ा सा क्वेश्चन मार्क लगा है कि क्या वो टेलीविजन पे देख सकते हैं आप क्या ये स्पॉट जो है वो स्पेक्टाकुलर दिखता है और व्यूअर्स को समझाना कि इसके जो रूल्स हैं या रेगुलेशंस हैं एरो के रिलीज होने तक का और जिसमें स्टांस जो है सबसे इम्पोर्टेंट रोल प्ले करता है फिलहाल आप स्क्रीन पे देख सकते हैं और सांस को होल्ड करना होता है जब आप निशाना लगाते हैं साथ ही साथ जो आप होल्ड करते हैं उसमें बहुत परिपक्वता की आवश्यकता होती है एक नए एंड्स की शुरुआत होती हुई और बाईं तरफ जो हैं वो पुरुष तीरंदाज हैं और जो दाहिनी तरफ हैं हमारे टेलीविजन जोंनि आर्चरी शूटिंगा जोबथ'बाय दा ओपनिं सेरेमनियाव थांनांसिगौ आरोना जों ओंखाम जाखांनानै जोङो दा ओपनिं सेरेमनियाव फैबाय नोंथांमोना नायदो बेखौ बेकग्राउन्ड आरोना बेयावनो जागोन ओपनिं सेरेमनिया जों गोजौनिफ्राय गाहायाव फैबाय दा जों जिरायनानै थायोसै आरोना बै गेलारियाव दा जिराय फैबाय जों नोंथांमोना नायबाय थादों मोननैसो भिडिअफोरखौ जुनेसो नाय आरोना नोंथांमोना मा जादों मा जायाखै Morelandफोर बादि मोनबायलां बयथिंबो Moreland दा जोंनि लाइनआव जाबाय आरोना बेनो जाहैबाय नागालेण्डनि एल'बनागा आरोना नोंथांमोना इउटुबाव सार्च बेयो जाहैबाय हिमा दास नोंथांमोना सिनायखायो जानो हागौ बेबो ओपनिं सेरेमनियाव फैदों आरोना नुजाफैदों बेबो Great evening this is. Tonight the focus of the entire nation is on Meghalaya.
as the state proudly completes and celebrates 50 years of statehood, it is only befitting that this festival of sport, the second edition of the Northeast Olympic Games, is being hosted by the government of Meghalaya and the Meghalaya State Olympic Association. Ladies and gentlemen, in the next जोंनि लाइन आप थानाया थाबायबाय मास पास जागासिनो दा medal topper of the first edition, Manipur. Ladies and gentlemen, the energy is absolutely contagious. Big cheer the young athlete. Between heaven and earth. 15 minutes later. From the enchanting hills of Meghalaya, the beats of 100 drums tells the story of the culture and identity of the Garo tribe of Meghalaya. The Wangala of the festival of 100 drums is celebrated in honor of the sun god. I've paid my dues time after time. I've done my sentence, but committed no crime. Adorning their traditional attire, here is a Garo couple. लोगोफोर ओपनिं सेरेमनिया जोबसिगोन आरोना बेखायनो बुमा गावबाय नायदो नोंथांमोनाबो बुमा गावनायखौ Ladies and gentlemen, this evening we see the celebration of the kaleidoscopic talent of the Northeast, and I'm sure
These will always be indelibly engraved in your mind. On behalf of the government of Meghalaya, I extend my gratitude to each and every one of you for your untiring efforts in making this an eventful evening. It has been an absolute honor for me to be a part of this event. I wish the Games all success. May each of you take back memories that will last a lifetime. Thank you, Shillong, good play, Nicola, and good night. Thanks for watching guys. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर। नोंथांमोना गोदानै आंनि चेनेलाव फैदोंबा नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना थांदो आरो नेक्स्ट भिडिअखौ नेबाय थादो आरोना गाइस। नोंथांमोन बाय बाय।